मोनाबिलि सम बे बुब्लियाव बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि निउज चेनेलसिम जोंनि लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय नुजाफैनायनि थाखाय। दा नोंथांमोना मिथिखागौ लांहिना मोनसे गुवार ओनसोल बेहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ जेरै बर', असमिया, आसि, कार्बि, लालु, राभा बायदि बायदि हारिनि मानसि दङ। बे हारिनि मानसिफोरनि गोरों सुबुंफोरखौ आरो गोरों खालामनो थाखाय जों लाइब्रेरिनि गेजेरजों बिजाब फरायहैनायनि गेजेरजों जोङो थांखि मोनसे लादों। बेनिखायनो बे लांहिन पाब्लिक लाइब्रेरिखौ जों गायसनदों। बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलखौ सोलोंथायाव मोजां खालामलांनो हायो बेखौनो जों सानदों। गुबुन फारसे जोंनि ओनसोलाव गोबां फरायसालि दङ। बे फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ जोङो जाहाथे सोलोंनायाव बिजाब फरायनायाव सर' जायो बेखौ जोङो खालामनो थाखाय नाजादों। आरो गथ'फोरा फरायसाफोरा बिजाब फरायनानै सोलोंनो हाब्लासो इयुनाव साफा साफा गेदेमा सुबुं जानो हागौ बेखौबो जों मिजिंथिदों। दिनै लांहिन पाब्लिक लाइब्रेरिखौ जोङो मोजां खाबुआव लाबोनो हायाखै। जों लासैनो नाजाबाय थानो नाजादों। बेखौ गायसनदोंमोन 2014 दा बे समनिफ्रायनो जोङो नाजाबाय थादों बे लाइब्रेरिखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जाहाथे उइनावबो मोजाङै पाब्लिक लाइब्रेरिया मोनसे थांखि लादों। बे थांखियानो जाबाय जोंनि लांहिन ओनसोलाव जेसेबां फरायसाफोर दङ बिएआनो जाथों एमएआनो जाथों बा हायार सेकेन्डारि पासआनो जाथों बिथांमोनखौ जोङो गुबुन गुबुन साख्रिफोराव जाहाथे मोजाङै जाफुंसार होनो हायो बेखौ मिजिंथिनानै जों केरियार काउन्सिल खालामनो सानदों। जोंनि लांहिन ओनसोलनि फरायसाफोरा जाहाथे बे काउन्सिलिंआव नुजाथि फैनानै काउन्सिलखौ लाफैयो बिनि थाखाय जोङो पाब्लिक लाइब्रेरि जानानै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे जोङो बे केरियार काउन्सिलखौ जुलाइ दाननि गेजेरावनो खालामनो सानदों। नोंथांमोना जोङो पस्टारिंबो होगोन बा पेपारनि हेफाजाबै जोङो बायदि राहाफोरखौबो होगोन। बे मथे नोंथांमोना जाहाथे गावबा गावनि मुंफोरखौ थिसनफैयो बिनि थाखाय गासै फरायसाफोरखौ खावलायनाय थाबाय। एसेनोसै। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन।
क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जाली काटिं, ल'ग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।